खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ नखरसेनिनो सानै बिफा फिसाज्ला दैखराव गलांना थैदों। नंगौ, सोरनि जिउआ माब्ला बबेयाव जोबगोन रावबो मिथिस'आ। बेबायदिनो मैया मिथिनाय बायदिब्ला मोनसे बर' नखराव बेबायदिनो जाथाया हरखाब जानायाव 60 बोसोर बैसोनि बिफा आरो 25 बोसोर बैसोनि फिसाज्ला सानैबो थैनो गोनां जादों। जाथाया जादों मैया बिफा निरन्जन ब्रह्मआ गावसोरनि न'नि दैखराव मटरनि गाज्रि जानायखौ बानायनो होनना दैखर सिङाव ओंखारलांदोंमोन। उनाव दैखरा गोथौ जानायलाय ससे ओंखारब्लानो हां लानो हायैयाव दैखर सिङाव गलाङो, जायनि जाहोनाव बिफाया थैनो गोनां जायो। बेबायदिनो फिसाज्लाया शिवम ब्रह्मआबो बिफाखौ दैखर सिङाव लायनो होनना ओंखारलांनायावनो बिबो ससेयावनो हां मोनियाव गलाङो आरो जिउ गोमानो गोनां जायो होनना मिथिनो मोननाय जादों। एमपि नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिनि खौरांगिरि मेल। जोंनि एमएलएफोर आरो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननो गोसो गैया। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला मानगोनां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया WPT बिसिनो बिथोन हरदोंमोनब्लाबो बिथांमोनहा बे खामानिखौ मावनो गोसो गैया। बेखायनो WPT बिसि बिफानखौ मोनसे कन्टेम्प्ट केस होनाय जाबाय होननाबो बुंथिना होबावदों। आरो मानगोनां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होबानो एमपि नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटआ दानजागोन आरो बेनि सायाव मोनसे क्रिमिनेल केस जागोन होननाबो बुंथिना होबावो बिथाङा। बाक्सायाव आम आदमी पार्टीनि आसामनि मोब्लिब बिल बांनायखौ लानानै हेंथा सोमावसारदों। नंगौ, दाबावैसो आम आदमी पार्टी राजखान्थि दोलोआ नेशनेल पार्टीनि थासारिखौ मोननायनिफ्रायनो बांसिननिफ्राय बांसिन बायदि हाबाफारि लानानै हाबा मावगासिनो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो दायो आसामावबो आम आदमी पार्टी राजखान्थि दोलोखौ बांनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोनहा बायदि हाबाफारि लानानै बायदि हाबा मावनायखौबो नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि कलबारि मोब्लिब बिफाननि मावख'आव आथिखालाव आसाम मोब्लिबनि मासुल बांनायखौ हेंथा खालामना खुद्रिसारदों। बिथांमोनहा बुंदों मोब्लिबनि मासुलखौ थाबैनो खमायनांगौ आरो मोब्लिबा 24 घन्टा थानांगौ होननाबो दाबि खालामदों। BTR सरकारजों आसाम सरकारनि गेजेराव दफा मावफुंनांगौनि सायाव सावरायनायाव माखासे लाजानाय थांखिफोरखौ फोरमायनाय थांखिजों BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि खौरांगिरि मेल। नंगौ, दाखालि थांनाय 12 जुन खालि गुवाहाटीआव BTR सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव BTR गोरोबथानि दफाफोरखौ लानानै मोनसे गुवारै सावरायलायनाय जादोंमोन, जेराव गोबांथार थांखिफोरखौबो लानाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिनो गोनांथार थांखिफोरा जादों BTRनि बियाबखौ थाबैनो सिमा बारायनानै 40 निफ्राय 60 था खालामनाय जागोन। BTRनि सिमाखौ बारायना बारग' NDBफोरनि थाखाय एक्रेसिया आरो रिहेबिलिटेसननि खामानिया थाबैनो 2 दाननि गेजेरावनो जागोन होननाबो बुंथिना होबावदों बिथाङा। बेफोरनि अनगायैबो BTRनि गासैबो दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होगोन होनना खोथा होनाय जायो आसाम सरकारा होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। फुटबला BTR ओनसोलनि सुबुंफोरनि जिउनि मोनसे बाहागो, अदेबानि BTR ओनसोलनि मोनसे गोनांथार खेला। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो दानि प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा बे गेलेनायखौ लानानै गोबां गोसो होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जायनि थाखायनो BTR सरकारा गोबां फुटबल गेलेनायनि दोहौखौ आरोबाव लाबोबावनो हादों। बेबायदिनो BTR सरकारनि बानजायनायावनो
सिगाङाव ISPL, सन्टोष ट्रफी बायदि बायदि गोनांथार गेलेनायफोरखौ खुंनाय जालांबाय। थिग बेबायदिनो दायो आरोबाव BTR ओनसोलाव भारतनि मोनसे गोजाम फुटबलनि गेलेनाय डुरान्ड काप, बे देग्लाय 2023 इं मायथाइनि डुरान्ड काप गेलेनायखौ BTRआव खुंफुंनो थाखाय मोनसे थाग-थियारि खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव बे खेलाखौ खुंफुंनांगौनि थाखाय थियारि खालामनो थाखाय मोनसे सावरायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे मैयानि सावरायज्लायनायाव मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', MLA लरेन्स इस्लारि, MCLA माधव छेत्रीजों लोगोसे आरो गोबां अफिसारफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मनि नेक्सा श'रुमाव सिखावफोरा गासै 18 लाख रां लुथिना लांदों। आथिखालाव गासै आसामावनो सिखावनि उदखार बांनायनिफ्राय बांगासिनो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे सिखावनि उदखार जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मनि मोनसे मारुति सुजुकिनि श'रुमाव सिखाव हाबदों होनना मिथिदों। मख'जाथावदि खौराङाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सिखावफोरा श'रुमाव हाबनानै खामानि मावसुमाफोरखौ हुमखि होनानै गासै 18 लाख रांखौ लानानै थांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै जाथायसालियाव थांना पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। भारतनि आइजो हकी हानजाया 2023 मायथाइनि वुमेन्स जुनियर एशिया कापखौ देरहासार जानो हादों। मिथिनाय बायदिब्ला बे गेलेनाया थांनाय 3 जुननिफ्राय 11 जुनसिम जापान हादरनि मोनसे सोहोर काकामिगाहाराम होननाय जायगायाव जादोंमोन। नंगौ, बे गेलेनायाव भारतनि आइजो गेलेगिरिफोरानो देरहासार जानो हानानै हादरनि जोबोद गोग्गानाय लाबोनो हादों होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथावदि बे गेलेनायखौ देरहाखांनायनि उनाव दायो आरोबाव चिलेआव खुंजानो गोनां FIH जुनियर हकी वुमेन्स वर्ल्ड काप 2023 गेलेनायनि थाखाय भारतनि आइजो हानजाया सायख'जाबाय होननाबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। UBPOनिफ्राय गावनानै थारैनो दायो BTRनि बायजोआव गोदान आफाद इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन सुंद'यै UBPFआ जोनोम जामारबाय। नंगौ, दाबावैसो खौरां बिजोङाव गोसारदोंमोन UBPOनि गाहाय नेहाथारि गाम्बारु मुसाहारिखौ एरख'नाय जादोंमोन होननाय बाथ्राया। थारैनो नंमारगौ, मैया गाम्बारु मुसाहारिनि दैदेननायाव मोनसे गोदान आफाद UBPFखौ दानानै लानाय जाबाय होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथावदि बे आफादाव आफादगिरि महरै गाम्बारु मुसाहारि आरो गाहाय नेहाथारि महरै डक्टर बाबु बर' बिथांमोनखौ लानानै आबुं मावफुं आफादखौ दानानै लानाय जाबाय होननानैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। न' मोनग्रा सुबुंफोरनिफ्राय थाइसेबो रां लानाय जायाखै। बिसोरहा गावजों गाव माबाफोर जाहोन थानो हागौ, बेखायनो बेबायदि रां जानायनि अजद होदों। बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार जिल्लानि थिथागुरि BCDCनि मासिगिरि रनजित दे बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावैसो थिथागुरि BCDCनि सिङाव न' मोनग्रा निखावरि सुबुंफोरनिफ्राय BCDCनि मेम्बारफोरखौ रां जानायनि अजद होनाय जादोंमोन। नंगौ, बेखौ लानानैनो मैया थिथागुरि BCDCनि मासिगिरि बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेफोर गासैखौबो नंखाय होनना बुंथिना होदों। फारसेथिं न' मोनगिरिफोरा न'खौ गावनि गोसो बायदि लुनायाव GRSआ फट' खेबनायाव एसे गोबाव जादों होननाबो बुंथिना होबावदों बिथां मासिगिरिया। दानि BTR सरकारा लाइमोनफोरनो थांना थानायनि लामा खालामना होनो हानांगौमोन। बारग' NDBफोरनो गुबुन गुबुन साख्रि-बाख्रियाव थिसनथाइ होनो हानांगौमोन। बाथ्राखौ बुंदों MLA रबिराम नार्जारी बिथाङा। बिथां MLAआ दायो बर' हारिनि गेजेराव गोदान हाथियार लाग्रा आफाद जोनोम जानायखौ लानानै बेनि आन्दोआव गोबां लाइमोनफोरा साख्रि-बाख्रि गैयैनि थाखायनो बेबायदि लामाखौ लानो हागौ होननाबो बुंथिदों। नंगौ, NDBफोरखौ लानानै दायो BTR गोरोबथा जाबाय। गोबां NDBफोरानो दायो न'आव फैबाय, नाथाय BTR सरकार एबा आसाम सरकारा गोनांथि होयिखायनो गोबां बारग' NDBफोरा बांद्राय सिन्थायाव गोग्लैना बेबायदि लामाखौ लानोबो हागौ होनना बुंथिना होबावो बिथाङा। लोगोसे बिथां MLAआ बुंबावदोंदि BTC गोरोबथानि गेजेरजों जेरैबायदि हाग्रामा महिलारि बिथाङा बारग' BLTफोरखौ
गुबुन गुबुन साख्रिफोराव थिसनथाइ होनो हादोंमोन, नाथाय BTR सरकारा बेबायदि खालामनो हायाखै। आसामाव गोबां पुलिसनि साख्रि ओंखारलांबाय, नाथाय BTR सरकारा सासेबो बारग' NDBफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होनो हायासै। आसाम सरकारजों सावरायना स्पेसियेल रिक्रुटमेन्टनि गेजेरजों बैसो थानाय, देहा थानाय बारग' NDB सोद्रोमा बिथांमोनखौ साख्रियाव थिसनथाइ होनो हानांगौमोन। नाथाय दानि BTR सरकारा बेबायदि जेबो खालामनो हायाखै होन्नाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों अजद होबावो मानगोनां MLA बिथाङा। BJP सरकारा गासै भारतआवनो मोजां हाबा मावदों। बेबायदिनो आसामावबो ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां हाबाफोर मावदों। बे बाथ्राखौ बुंदों BJP दोलोनि MCLA राजिब ब्रह्म बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया चिरां जिल्लानि चिरांदुवार बियाबाव गासै UPPL, BPF, कंग्रेसनिफ्राय खमावबो 100निबो बांसिन सोद्रोमाफोरा BJP दोलोआव जयेन जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो BJPनि MCLA राजिब ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाना जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो BJPआ मोजां हाबा मावनायनि थाखायनो BJPआव गोबां सुबुंफ्रा BJP दोलोआव हाबगासिनो दं होन्नाबो बुंथिना होबावो बिथाङा। काजियामाति दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2023 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायना मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। नंगौ, आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ आरोबाव गोजौ सोलोंथाइ लानायाव थुलुंगा होबावनो थांखिजों बेबायदिनो बरायबोबाय थानाय बायदिनो मैयाबो काजियामाति दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बरायनाय जायो। मख'जाथावदि मैयानि बे बरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लाहैना हाबाफारिखौ गाहामै जाफुंसारहोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।